जोंहा नैबे लामा सामा जोंहा जोबोद उसुबिदा जाबाय। जोङो बिनि थाखायनो जोङो नैबे इउपिपि हान्जायाव गासिबो रायजो राजा जोङो गासिबो मदद होनानै बे लामानि थाखायनो जों आसा खालामनानै दङ। मानो होनोबा जोंहा लोमजानाय साजानाय डाक्टार अजा होसोनांगौ मानांगौ। दाख्लैबो आंनिया लोमजाना दङ, दाना गारिया हाबफैया। एम्बुलेन्सआ? औ, गारियानो फैया। जोंनि नैबे माबाबो लामायानो जाया नालाय बेखौ लिङो बेबो फैया, लामायानो जाया होननानै। मा गामि बेलाय? सालगुरि। बे सालगुरि गामिनि लामाखौनो जोङो मोजां जाथों होननानै आसा खालामनानै जोङो बे जोंहा पार्टियाव जोङो गासिबो जोङो मदद होना दङ। जोङो मदद होनानै देरहाहोबोबायबो। खुनुरुखुमसो फैदों आरो गारिया हाबफैदों, माबा डिलिभारिमोन नालाय। खुनुरुखुमसो बावबो नारलायनांदों गारिखौनो। दा बेबायदिबा जोङो निदान सिदान बा लोमजानाय साजानायखौ जों माजों रैखा खालामनो? जोंथ' होनबा थैनानै थांगुलायगोन ना बेबायदिबा। दा बे हिसाबैनो जोङो आसा खालामनानै दङ। एकदम जोंनि माबाखौ जों लामा बा बान्दो जाम्फै बेफोरनि थाखाय जोङो आसा खालामनानैनो जोङो मदद होबाय। आरो बुंलांखादों गावसोरबो जि जिनिस जोङो माबाखौ जेराव जायाखै बेखौ मावगोन होननानै बुंखालांदों फैनायाव गावसोरबो। दा बे सारानो माबाया मा होनोमोनलाय? रन्जित बसुमतारिया बे जोंनियाव फैबा गावसोर होनलांखादों। जिहेथु दा देरहानानै थांबाय बिथांमोना खामानि मावनायनि बेब'स्था लादोंना लायाखै? दाथ' सिं सांखार गैया, नायफैयाखैबो मायाखैबो, जेबो नायखबर नायदबर जानानै दङ। दा बे हिसाबैनो जोङो आसा खालामनानै दङ। दा जोंनो नांग्रोगौ लामाखौ नांग्रोगौ जोंनो। जोंना बे लोमजानाय साजानाय जोंहा नायनांगौ ना, लांनांगौ जायो। दा बे हिसाबैनो जोंहा लामाखौ मेन सिगां नांग्रोगौ आरो जोंनो। जोंनि गामिया सालगुरि गामि, सिमला बागान फरेस्ट ब्लकनि आन्दारावमोन। दा जोंहानो हारसिङै फरेस्ट भिलेज जाबाय, सान्थिफुर बिसिडिसिनि सिङाव थानाय। जोङो ओरैनो 1980 सननिफ्रायनो बे गामियाव रायजो जाबोदोंमोन। दिनैसिम आरो जोङो गोबां सरकारि आसनिफोरखौ मोनफुंनो हायाखै। माखासे 2003नि गेजेराव बिटिसि एकर्ड जानानै थांबाय। बाहाय जोङो बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिथांनि सरकाराव जोङो रायजो राजानि लुबैनाय बायदि मोनफुंनो हायाखिसै। आरो जोङो बेयाव मोनैनि थाखायनो जोङो दिनै गामियैनो दोलै नोगोरै आइ आफा रायजो राजाखौ लानानै बेयाव मोनासै होननानै जों इउपिपिएल हान्जायावनो गामि रायजो राजा मदद होदोंमोन। आरो मदद बायदि आं रायजो राजाफोरखौ लानानै जे जोंनि आसा लामा, दंग', बान्दो, जाम्फै बेखौ मोनफुंगोन। आरो दासिमबो आसा दङ। जोंनाव EM सारा फैनानै, जाय बिथां रन्जित सारा फैनानै जोंनो खोथा होलांदोंमोन। गिबियावनो नोंथांमोननि गामिनि समयसा बेखौ आङो 100% मावफुंना होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बे मथेनो रायजो राजाफ्रा दिनैसिम नेनानै दं। दा बेखौनो आसा खालामो जे बिथांमोना सरकार जाबाय जेला, जोंबो इउपिपिएल हान्जानिनो दैदेनगिरि जाबाय जेला, आंनो गामिनि मेम्बार हिसाबै गामिनि गासै रायजो राजाफ्रा आंनाव बेबादिनो खबर लायो। आरो आंबो बिथांमोननाव बेबादिनो जोंनि दैदेनगिरिफोरनाव खबर लायो। बिथांमोना दिनैसिम बे खना गफा गामिखौ मावफुंगोन आंबो एसेबो मोननाय जायाखै। दा दाख्लै आङो एसे EM सारजों रायलायनो थांनायाव बिथांमोननि प्रब्लेमनि थाखाय आं थांनाय जायासै। जिखुनु जाया आंहा आसा दङ रायजो राजा गासैखौबो लानानै जोंनि गामिनि समयसाखौ माखासे समनि गेजेराव मोनफुंगोन, जाफुंगोन होननानै। जोंना बेल' नैबे दालां मोनसे बिराद गिदिर दं। आरो जोंहा बे लामाखौ जोङो गिबियावनो जोङो मालायनि बादि प्लास्टार थास्टार लुबैयाखै। जोङो ओरैनो सेंग्रेबेलफोर मोनग्रोबानो जोंनि थाखाय जथेस्थ'। बेखौ आङो निउसनि गेजेरजों आङो जोंनि रन्जित सार बिथां आरो प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हान्जानि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ रायजो राजाखौ लानानै मोनफुंगोन होनना आसा खालामनाय थायो। बेखिनिखौ जोंनि ओरैनो बे लामाया 3.5 किल'मिटारसो दङ। दालाङा ओरैनो दालां गिदिर मोनसे दं। ओमफ्राय बेनिफ्राय ओरैनो हमफाइट कालभारफोर दङ बेबादिनो 7था 8थासो। मा गामि हान्थियो? बे गामियावथ' ओरैनो जेसेबां ओरैहाय अदालगुरि गामिनि रायजो राजाफोर दं बेजोंनो हाल होलांनानै बिथांमोना माइ गायहैनो गोनां जायो। बे जुदि नैबे लामानि दाया जुदि देरोब्ला गासैबो आबाद मावनानै जाग्रा रायजो राजाफोरनि जि मावनांगौ बे खामानिया गासैबो थालांनो गोनां जायो। सप्तासे जुदि दै देरोबा सप्तासे हाल बन्द' जायो। सप्तासे आरो माइ गायनो जि गायनांगौ दङ बेबो बन्द' जायो। बेनिखायनो हायोब्ला आंनि बिटिसि सरकारनि सायाव मोनसे खावलायनाय बेल',
जेखि जाया गासैनि गेजेराव नैबे लामाया जुदि जाफुंजायोबा बे 10टा 12टा बारग्रा गामिनि लामाया जुदि मावफुंजायोब्ला ओरैबायदि रायजो राजानि सायाव बिसास थागोन जेखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय नङा।